बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 21 मेनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। क'क्राझारनि जरमेन बसुमतारीनि रंजालि बैसागु, क'क्राझारनि मारादरा दैमारिनि आय' बड'फा, क'क्राझारनि अनान्द बसुमतारीनि दुखुथिया फिसा, क'क्राझारनि जोंसार ब्रह्मनि आंनि गथ'सा सम, बाक्सानि रैदोम बर'नि जों खन्थाइ रेबग्रानि गोरबो गोरबो, बाक्सानि सबिराम बसुमतारीनि सानदांथि, क'क्राझारनि बलराम नार्जारीनि आंहा बिबान दंमोन, बिबारि बर'नि फैमाल आरो बाक्सानि सुजुमा गयारीनि जों फरायसा खन्थाइया सेबखांजादों आरो मनज मुसाहारिनि लेडिज टेइलर सुंद' सल'आबो सेबखांजादों।